बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ धनन्जय सरनियाया बुंदों BPFनि सोद्रोमा जादब दासनि न'आव पिस्तल आरो गुलि दोननानै फानदायनो बिथोन होदोंमोन नबकुमार सरनिया बिथाङा। क'क्राझार प्रेस क्लाबाव दिनै BTAD आर्मिनि बारग' कमान्डार धनन्जय सरनियाया होयो बेरफ्रुसार बिबुंथि। प्रेस मिटनि गेजेरजों नबकुमार सरनियाया बिटिआरआव बर'नि गेजेराव दाङाबाजि सोमजिहोनो थाखाय गोबां हाथियार दोनदों होननानै दाबि खालामो धनन्जय सरनिया बिथाङा। MP नब सरनिया आरो BTCनि खन'श्याम दासआ दाङाबाजि सोमजिहोनो थाखाय हाथियार होदोंमोन होननानै BTAD आर्मिनो होनाय हाथियारफोरखौ नबकुमार सरनियाया लांफिनदोंब्लाबो पुलिसनो जमा होआखै आरो बे हाथियारफोरखौ बबेयाव दोनदों दासान्दि मिथिया होननानै बुङो सरनिया बिथाङा। लोगोसेनो BPFनि सोद्रोमा जादब दासनि न'आव पिस्तल आरो गुलि दोननानै फानदायनो बिथोन होदोंमोन नबकुमार सरनियाया होनना रोखा बुंथियो। नैथियाव दङ फिलिप नार्जारिया बुंदों बारग' NDP वेलफेयार एस'सिएशनआ UPPLखौ बिसायख'थियाव थोंजोङै मदद खालामगोन। दिनै चिरां जिल्लानि बेंटलाव चिरां जिल्ला बारग' NDP वेलफेयार एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथानि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि 9.2 दफायाव होनाय बादि बारग' NDP फोरनि रिहाबिलिटेसन आरो एक्स ग्रेसियानि खामानिखौ आबुङै मावफुंनांगौनि थांखिजों जाय राजखान्थि दोलोजों थाफायोब्ला जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन बेखौ बिथा खालामनानै फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिधान सभा बिसायख'थियाव चिरां जिल्ला बारग' NDP वेलफेयार एस'सिएशनआ प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ थोंजोङै मदद खालामगोन होननानै फोरमायो। गुबुन फारसेथिं जायफोर NDPफोरा UPPL दोलोनि अनगायै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों थाफानानै दं बिथांमोना जाहाथे NDPनि रिहाबिलिटेसन एबा BTARनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनायाव मदद खालामनो थाखाय UPPL दोलोआव आखाइ हमफैनो थाखाय खावलायो। थामथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ 48 घन्टानि थाखाय बिसायख'थि फोसावदिंनायनिफ्राय बन्द' खालामबाय। मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थासेयावबो BJPनि बिजाथि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ हुमखि होनायनि थाखाय श'कज नटिस बिदोंमोन। मैया हिमन्त बिश्व शर्मानि श'कज नटिस फिननायाव गोजोनैनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंनायनिफ्राय बन्द' खालामबाय। 48 घन्टानि थाखाय बिसायख'थि आय'गआ हिमन्त बिश्व शर्माखौ जेबो पाब्लिक रेली, फोसावदिं मेल, रड श', मिडिया इन्टारभिउ, पाब्लिकखौ लोगो हमनायनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होदों। गुबुन फारसेथिं हिमन्त बिश्व शर्माखौ फोसावदिंनायनिफ्राय बन्द' खालामनायनि उनावनो बिथांनि फंबाय सुशान्त बिश्व शर्मा थामहिनबा गवालपारानि SP बिथांखौ स्टेट हेडक्वार्टारसिम ट्रान्सफार खालामदों। ब्रैथियाव दङ UPPLनि पाब्लिक रेलियाव रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लाफैयो। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय DNS फिल्डआव UPPL दोलोआ खुंनाय पाब्लिक रेलियाव रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लाफैयो। बे पाब्लिक रेलियाव बिश्वजित दैमारी, अशोक सिंगाल, गाहाय खुंगिरि प्रमद बर', मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोना लरेन्स इस्लारिनि जानानै बाहागो लाफैयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि उनाव मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BTARनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि रेसिडेन्टआव हर थालाङो। এই কোকরাঝার বিধানসভা সমষ্টিত উন্নয়নৰ নামত একো হোৱা নাই। কোকৰাঝাৰ টাউনত আপোনালোকে কোনো এটা চকুত লগা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান এই 30 বছৰ কল্যাণী ব্ৰহ্মই আৰু এতিয়া কোনো এটা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান নাই। আমি সকলোৱে জানো কোকৰাঝাৰ এটা সৰু চহৰ। এই চহৰৰ